barnai darau sikla megon besrang nang Zani sere adai modo khanai rumbang nang Nang kau laga manjena Nang jang kata raizlaina Gosoa jabai pagela Baidi singa kaida kalama gosoa Mablaniफ्राय जाखो आं सानब्रेबायग्रा जावलिया आंनि बे गोसोआ नोंखौल' नुयो साया माया मान्दार बिबार बायदि जाहाबनाय सिदोब गुस्थि मा खोथा बुंनो सानदों नों गोसो गोरबोनि गामियारि सिखोला नों खानाया रुमबां बां फागोला गोसोआ जायो सोंहां माहां बबेनि जाखो मुङाबा माथो बबेयाव थांनो नोंनि जिउनि राजा जाना गेलेहैगोन नोंजों सिमां रायजोआव हारसिं हारसिं अरायबो आंनि गोसो मिजिङाव मिन्थिस्लाबै हरखाबै आंनि सिमांनि मुलुगाव गेलेफैखोमायो नों मिजिङाव फैयो नों ना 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 फोरमायगोन आं गोरबोनि राव खोनासङोब्लानो जोनोम जोनोम आंनि जिउनि जायो होनब्लानो सना नोंनो आंनि सिमांनि रानि नोङो फैले फैबोला जाखांफैयो सोरां मेगननि गोजां दाथां खोथा होला बुजियोब्ला सना गोसोनि रावखौ दा खालामसैनो गोदाव सोराव नोंनि मेगन गन्थं गुस्थिखौबो सानफ्रामबो आङो गोसोखाङो आंनि गोसोजों नोंखौ नुवाब्ला दरसे दरसे मानो नोंखौ नुवाब्ला सिदोब सिदोब गोसो बेङा बेङा मोनो सोले बेङा बेङा मोनो मेगन खाथियाव थाबा नोङो आंनि बेसे मोजां नाङो जावलिया बाराव नोंनि खानाय बिग्लांना होयो आंहा बे साननैसे हर आरो सान माब्ला जालाङो आं जेबो हमनो हाला गोसोआ खोथा थाखोमायो जेब्ला बुंफुंनो सानो खुगाया फैया खोथाया जेब्ला बुंनांगौ जायो सना आंनि सना नोंखौल' नायनो लुबैयो सना आंनि सना नोंजों रायज्लायनो लुबैयो निला जोमै नों आंनि सान्दुं जिउनि दैमुनि जिरा नों आंनि रानसाव बिखानि नोंनि बे गोसो खिरखिनि फैसालि जानाय मोनबोला नोंनो आं सायख्लुम होगौमोन सानजानि बारनाय बाराव नोंखौ बिलिरहरनो आं खाबु नांगौ अरायबो बोथोर खालामफैयो नों सान हर नोंखौल' गोसोखांहोयो बुंस'ना मोजां मोनो होनना बुंरजे गोसो थोयो होनना हो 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 हो
बावगोमायो मानो आं गावखौनो फाग्ला बायदि जायो नोंखौ साननानैनो गोसोआ नोंजोंनो गोरबोआबो नोंजों महराबो नोंजोंनो हरजे सोरजिहरा सोर नोंखौ फोरमायजाया रुजुजाया नोंखौ नुनानै आं उसुना जाबाय बेसे लोरबां बुंनो हाया